साबधान विश्राम साबधान जों दिनै किल्ला प्रेस क्लाबनि अनगायै बिसि ब्रह्मनो जों 15 आगष्टनो जों पालायलाय थाइमानि 1947 भारत हायक सामानि सानला किtingwi सारा भारतावनो जों 1947 जों 15 आगष्ट जों हेपि इन्डिपेन्डेन्स डे होननानै जों पालायलायो अबायखौनो जों दिनै किल्ला प्रेस क्लाबनि अनगायै जत मेम्बार्स भारतनि आदंते आदंजों फायबाय जों भारतनि बाना जों तिसानाय ताबक जों जाबक तिसानाय दिनै किल्ला प्रेस क्लाबनि भाइस प्रेसिडेन्ट आनन्द जमातिया बै आं साकबाय थां डि के मलसम किल्ला प्रेस क्लाबनि सेक्रेटारि जों खालामनाय जों याद खालामो जों तिसालायनाय वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जों ताबक जातीय संगीत स्लोगान जों रायज्लायनाय जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंग बिंदु हिमाचल जमुना गंगा उच्चल सलगित रंग तब शुभ नामे जागे तब शुभ आशीष मागे गाहे तब जय गाथा जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे विश्राम सावधान bisa kok kesana itu makan dulu sendiri ini nanti hah sendiri nanti bisa tabak orang bisa sini dah kok nggak ada hambai puila সারা ভারতবর্ষনি বড় রং তিনি যতনি সাইমন 15 আগস্ট 15 আগস্ট ইন্ডিপেন্ডেন্স ডে भारत स्वाधीन जग सामानि सानो किtingwi তিনি गोबां लुकुरक जानि जाब्लक जानि जा आमचायो जानि जा जत थायोनो तिनि ट्रेक बाना तिसा जांनाय आरो बिसिङाव चिनि युथ्स रक गोबां जों सारा बोसोर नुबै फायो ड्राइभ खालामनानै बाइक एबा मालखौ मटर लायमानि आबरनो आं टेक्सा कल केटानो मोजोङो तिनि फुंनि जिमिं लाम लायमानि थांनाय बोसोर बाहायनो जारा ड्राइभ खालामनाय ayang uyang dol thumbabai bodol bodol ke bike mo tholai mani norok jate accident ungi natai pati mongrok jate nukjaya natai norok drive khaidi norni bike dong no motor dikam ke tamin ke जों bisi brumno जों nubai phayo thangnai bosor bahaino amhai ke 15 agust rogo drive khailai mani gobangma jaga jaga lahar ka hamrago जों बाइक स्पीड सारक वै जों lahar पाति मारो जों नुगो अबहायरनो किसा हुसके चालनांथों जाते अबहाय दिनैहाय जे साल कथारो पाति मुरक जाते नुयानातै गाहाम क्रंगे ड्राइभ खालायबाय न पिकिल बायदि तै हमन कक जानाय आसो सावै नङै
केफेक रखे मालफोरखौ तामा थलायदि बाइटआव तामा थलायदि ताम हिंखे जों गोबां मानो सार बसनो जों अबाहाय तिनि नाहाय जरावराबा जों बाइटआव केसजों नंलायमानि जों गोबां मा ससियेल मिडियानि जों आबाय माराव जों नुगो इनके मुनो आं कक खसानाय तिनि अ सालनो तैबै इनके जों अमसे कक सायाबै तिनि कक सालायमानो जों मथासने